हाबाफारि हिसाबै जोंहा सराइबिल समष्टिनि आन्दाराव गियान सोरां अनसुंथाइनि मुङाव गासै 200 फरायसाफोरनो जोङो 5,000 मोनसे अनसुंथाइ होनो थाखाय जे चेक बितरन बा चेक राननायनि हाबाफारि बे हाबाफारिया जोंना दा हाब्रुबिल कमिउनिटि हलाव जागासिनो दङ। बेवहाय जोंहा गुबै आलासि हिसाबै जोंहा सेन्ट्रेल कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि राजकुमार नार्जारि सारा नुजाथिफैदोंमोन आरो दा बे राननाय हाबाफारिया चेक राननाय हाबाफारिया जोंहा जागासिनो दं। मा थांखिजोंहाय बे गियान सोरां बिथांखिखौ होनाय जादों? मा थांखि होनना बुङोब्ला जोंहा बिटिसि एबा बिटिआर गभर्नमेन्ट जानायनिफ्रायनो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव सरकारा 2020 मायथाइनिफ्राय सोलिनायनिफ्रायनो दासिमहालागै फ्राय जोङो बोसोरबा देग्लायजों बोसोरबा जाबाय जोङो फरायसाफोरनि एसे अनसुंथाइनि थाखाय एबा फरायसाफोरा फरायनायाव एसे लेखा बायनो एबा एडमिसनफ्राव एसे सहाय मोनथों होननानै 5,000 करिया प्रत्येक बोसोरावनो मोनसे समष्टियाव गासै 40टा कनस्टिटुवेन्सि दङ। बे हिसाबै मोनसे समष्टियावहाय 200 फरायसाफोरनो मोनफ्रोमबो बोसोरावनो 5,000 करिया नैबे गियान सोरां अनसुंथाइनि मुङाव 5,000 करिया जे स्कलारशिप होनाय जायो बे हाबाफारिया जोंना दिनै सराइबिल हिसाबै जों दिनै लानाय जादों आरो बेखौ उद्देश्यआ बेनो जे फरायसाफ्रा गोबां गरिब न'खरनि फरायसाला फरायसुलिफोर दङ जायफ्रानाखि एसे एडमिसनाव जाहाथे एसे हेफाजाब जायो एबा लेखा बिजाब बायनायफ्राव एसे हेफाजाब जायो बेनि थाखायनो नैबे 5,000 अनसुंथाइखौ होनाय जायो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय। फरायसाफोरनो आं बेखौनो मेसेज होगोन थांनाय समफोरावहाय बिटिआर सुक्ति जानायनि सिगां एबा मानगोनां प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जानायनि सिगां बेयाव फरायसुलिफोरनि थाखाय एफा मोजां फरायनायनि सुबिदा एबा परिबेस गैयामोन। मानोना गोबां रोखोमनि बन्दनिफ्राय आरम्भ खालामनाय दावराव दावसि गोबां रोखोमनि दावराव दावसि जानानै थांबाय थांनाय 17 बोसोराव बेनिखायनो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव नैबे 5 बोसोरा खोब मोजां मोनसे परिबेसाव फरायसाफोरा फरायनो मोनबाय। बन्द गैया कलेज स्कुलफ्रा मालाबा बन्द जाफेराखै 365 दिनाव 365 दिनबो खुला मेलायै बावहाय स्कुल कलेज जेसेबां मोजां खालामनो मोनबाय बे हिसाबै फरायसाफोरा मोनसे मोजां फरायनो परिबेस मोनबाय आरो लोगोसेयै नैबे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जे गियान सोरां अनसुंथाइ बे अनसुंथाइनि दारै जे 5,000 करिया मोनदों बेजोंबो एसे एडमिसन एबा लेखा बिजाब बायनायफ्राव सहाय मोनबाय। बेनि थाखायनो आं फरायसाफोरखौ बेखौनो मेसेज होनो सानगोन जे नोंथांमोना जिहेतु फरायनायनि मोनसे मोजां परिबेस जोंनि बिटिआर हालामाव मोनबाय जेला नोंथांमोना बे समखौहाय ओरैनो नस्थ' खालामालासिनो फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानानै फरायनायाव गोसो होनांगौ होननानै आं फरायसाफोरखौ बेखौनो मेसेज होनो सानदों।